बिउएक्स ना बिवाक्स क्रिम बे क्रिमखौ नांनायालाय आंनोबो नांगौमोन आरोना ओमफ्राय आङो बिदिनो भिडिअ नायनानै नाम्बार होयो नालाय इसोरो बेयाव फन खालामबा मोनगोन बेयाव खबर लाबा मोनगोन होननानै ओमफ्राय नाम्बारखौ आङो 3 मानसिनो हरबाय माने सासे फनखौनो हमा जुदि फनखौ हमाबा नाम्बारखौ मानो होखो जेनेबा एथ' कल खालामो फनानो रिङोआनो खिन्थु रिसिभ खालामा कमेन्ट्स नङा जेनेबा मेसेन्जारावबो हरो मेसेन्जारावबो रिकुवेस्ट खालामो बेयावबो जेबो रिप्लाइ गैया आरो वाट्सएपआवबो मेसेज खालामो बेयावबो जेबो रिप्लाइ गैया होमबा बे नाम्बारखौ मानो होखो जेनेबा नोंसोरो जोंनोबो नांगौखाय आंबो कल खालामदोंमोन क्रिमखौ बयबो मोजां होनबाय नालाय जोंनियावबो बिराद कास्टमारफोरा नागिरफैयो हमनांगौ आरो जेनेबा मोनगोन बा मोनगोन मोनाबा मोना मिथिबा जों मोजां जायोना